दिनै जाम्फुर बेलदोखुरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हारिमुआरि फोरोंथाइ मावबादा बेखौ जोङो थांनाय 22 मार्चनिफ्राय जोङो बेखौ लानाय जादोंमोन आरो दिनै 4 एप्रिल बे 4 एप्रिलसिमाव जोङो दिनै मोनसे बेबायदि हारिमुआरि फोजोबनाय मावबादा बे हाबाफारिखौ जोङो दिनै लादों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे जोंहा बेबायदि मोनसे मिशन दङ जे बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि। बे मावथांखिखौ बिथा खालामनानैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो खामानि मावो आरो जाय हाबाफारिखौ जोङो दिनै लादों बेयो जोंनि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिनिनो मोनसे हाबाफारि। दा दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव जे जोंनि बे हारिमुखौ जोंनि दामजु दामनाय खननाय मोसानाय सेरजा सिफुं खाम जथा दामनाय बेखौ फोथांनानै लाखिलांनांगौनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो बे जिनिसखौ जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसना बेखौ जुग जुग जोङो फोथांनानै लाखिलांनांगौ। बेनिखायनो दिनै जोङो जोंनि जे जेनेरेसन बा फंबाय बिनानाव बा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो दिनै बे खाम दामनाय सेरजा दामनाय सिफुं दामनाय जे मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बैसागु मेथाइ मोसानाय बेखौ फोरोंनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि लाइमोनफोरनो मा मेसेज हरनो थांगोन? जोङो जे बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जे जोङो बेखौनो जोङो मेसेज होदों जे जोङो बर' हारियाव जोंनि जाथिनि जे हारिमु जोंनि गाननाय जोमनायखौ फोथांनानै लाखिनांगौ, जोंनि दामजु दामनायखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ, जोंनि मोसानायखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ। जे जोङो मोनसे हारियाव जे जोङो गेरेमसा माहारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला बा जोंनि बर' माहारिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानांगौबा जोङो मोनसेबो बिथिंखौ गारनानै जोङो बर' हारि हिसाबै जोङो गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानो नाजायोब्ला बेयो जाफुंनाय नङा। दा नंखायनो जोङो सम लायै सम जे जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बेबायदिनो हाबाफारि लादों। जाय समाव जे हाबाफारिखौ लानांगौ बा जाय समाव जे हाबाफारिखौ लायोब्ला बियो बोथोरजों समजों खाब जायो बेबायदि समावहाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोङो लायो। दा दिनै जोङो बैसागु बोथोरा जोंहा फैगासिनो दङ, बारा गोबाव गैला। दा बे बैसागु बोथोरावहाय जे जोङो जोंनि खाम जथा सिफुं सेरजा दामजु दामनायजों जे जोंनि बैसागु बोथोरखौ जोङो फालिनांगौ, जे जोङो बैसागु बोथोरखौ बरायनांगौ। दा दिनै जोङो गोबां जोंनि गामियाव थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा लाइमोन फरायसा फरायसुलिफ्रा गोबां जोंनि बर'नि दोरोङारि दामजु दामनाय जे खननाय मोसानायखौ जोङो रोङा। दा नंखायनो जोङो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि दामजु दामनाय जोंनि खाम जथा सिफुंजोंनो माने जोङो बैसागु फोरबोखौ जाहाथे फालिनो हायो। जोंनि बर'नि जे दोरोङारि जे फोरबोफोर बेखौ जोङो जोंनि कालसारजों जोंनि हारिमुजोंनो जोङो रंजा बाजा जोङो खालामनो हायो। बिनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा जोंनि बर'नि दोरोङारि बे खननाय मोसानाय दामजु दामनायफोरखौ जोङो सोलोंनांगौ बा रोंनांगौ। दा जोङो दिनै जोबथा हाबाफारियाव दिनैहाय जोङो जोंनि गेजेरावहाय जोंनि लाइमोनफोरखौ हारिमुनि बागै जों मोजां मोनसे मेसेज होनांगौनि थाखाय बा हारिमुनि बागै जोङो मोजाङै मिथिनानै लानांगौनि थाखाय जे जोङो आसाम गौरब मोननो हानाय बर' हारिमुनि अस्ताद बारलांफा नार्जारी जे बिथांखौहाय जोङो दिनै गाहाय आलासि हिसाबै लिंनानै लाबोदों आरो बिथांनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे बिथाङा गोदोनिफ्रायनो जे बर' हारिमुनि बागै बिथाङा मोनसे गोथौ मोजां मोननाय दं। बर' हारिमुखौ जे जोंनि बर'फोरनि गेजेराव बा बुहुमाव जे फोथांनानै लाखिनायनि थाखाय बिथांनाव गोबां
खामानि मावनो हानाय गोहो बोलो दङ। दा ओंखायनो बिथांखौहाय जे जोङो दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो हारिमुनि बागै जे मिथिहोनांगौनि थाखाय, हारिमुनि माखासे जारिमिनखौ जोङो मिथिहोनांगौनि थाखाय, जे बर'फ्रा बेखौ बोरै गोदो दामोमोन, बोरै सोलोंबोआमोन, बा बोरै बर'फोरनि गेजेराव बे हारिमुवा गोदोनिफ्रायनो बोरै जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बे दामजुफोरखौ दामोमोन, बैसागु फोरबो मोसानायखौ जों माबायदि फालियोमोन, बेफोर गासै बिथिंखौ जे बिथाङा दिनै गोदोनिफ्रायनो हारिमुजों सोमोन्दो थानायखाय बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ मिथिगौ। आरो बे गोबां बाथ्राफोरखौ मिथिनाय बाथ्राफोरखौ जे जोंनि जेनेरेसननो, जोंनि लाइमोनफोरनो मिथिहोनांगौनि थाखाय बिथांखौ जोङो दिनै बे जोबनाय हाबाफारियाव जोङो बिथांखौ दिनै जोङो लाबोदों।